사람은 중고 지금 보면 거 프로서 가이 동의 이제 파블로 사이트 오젠 오프나 BJP 탕만에 동원이 저어떤 탕만에 내 차의 너가 차의 파티 개나이 네 어버해로 꼭 동모 좀 가이 동 정탕이야 정 디브로 탕이야 땅이 히말레 정들이 부바가라는 하루 정진이 디프라마토 NGO 회대 중조에는 개야 정 뿌이라 파티 개프로 할때 정 성서의 거서 가이 나구들아 정 부바가라는 로기리 동고 올로버리나이 저너 랑꾸자 untuk jekunung untuk disebut itu tangnya bina teh YTF presiden ini angkuyung crossfit teh regional development chairman cini borong nang bisu deborma teh YTF nan hal ni asam barani YTF presiden cini borong nang sabir teh hai manjak pinai ma pha teh taku bukuk joton murna hambai kebak kok salah kaisen sanai Pula ang sana mo tunay tini obo basonia ang tini bises kay media ronos bisingtoy ang kok kasak kasana mo tungo sung khanai tungo je tini asam bari constituency eba nine hal asam bari tekulai champor ni tini je butar jara tongnai normal kaisa kok sana mo tungo tabo kaisa prochar chole tungo tamo prochar himle sung saimano tamo saiman baksa cini bungui prochar khai tongo sung jara tibramo ta khainai cini leader sungni bungui prochar khai tongo tamo hinai je khwai TWF block president nakadi district president bai bina eba zonal chairman borong nang bisu eba ang diji sakpang tibramo ta district working president cini bungui prochar khai tongo tamo hinai ofona leader BJP thamani hinai amuna ang tini media bisinte sanamu jungo takoro बहुत जरा चिनी constituency चिनी बिसी जरा तोंगनाय चिनी बुटारक नरनो जे तिप्रासार नो आं सारामु जुंगो चिनी बुमुंगो प्रचार खाइ तोंगै तिनि पाब्लिक नो साइट तोंगो जेन ofना BJP थांमाय हि तोंगनि जतनो थांमायनाय नै चावै नरकै सा पार्टी खायनाय नै अबहाय रकक तोंगो जों खाय तोंग जों थांया जों दिब्र थांया तांगि हिमाले जों तिनि बुबाग्रानो नाहारै जों चिनि तिप्रामाथ NGO होते जों जयनिं खायया जों पुइला पार्टी खायप्रो होते जों संसावै कसकाय ताकुजरा जों बुबाग्रानो लगिरि दङो उलबरिनाय जोंनो रां पैसा उंतो जेकुनु उंतो दिसाबार जों थांया आमला तिनि मिडियान बिसिनि सानामो जोंगो तिनि अबहाय जों सिमिया जारा चिनि लुगरनो अबहाय मेसेज फायमनो रां 50,000 1 लाख नरो 1 लाख रिखाय थानाय दा BJP वो थानाय दा 2 लाख रिखाय 3 लाख रिखाय 5 लाख रिखाय थांया ना तामाने जों रां बाया जों दफाना हामजगो तिप्रासाना हामजगो ते तिन बुबाग्राना हामजगो थायाबा आवन मागै जों वाक मासा पुन मासा टक मासा रां पैसा न कुंतो जों अबर नाहाया जों चिनि फ्यूचर नाहारै चिनि बुसापति नाहारै चिनि बुफाइं नाहारै एबा चिनि बुसुसो नाहारै जों चिनि मथा एबा तिप्रा मथा जों बुबाग्रान बिसुतै जों तिनि पार्टी एबा बुबाग्रान नाहारै जों खायमानंगो हायादा आमनो आं सानामु जुमांगाय केबो ताबुंनि दिनो फेबुलुंमा गोबांमा फायनाय गोबांमा पार्टिनि फायनाय रांति फायनाय गोबां मननि फेसिलिटी चाकरि नाय नौकरी नायनि गोबांमा फायमनो आमनो आं दिनै सानामु जुमांगो मिडियान बिसुतै जारा अबाहाय साइतंगाय जों अबाहाय मिथा प्रचार थानानै तांथो ते गायसा गाय सायमनो चिनि आश्रमबारि बा नाइनहला आश्रमबारि कुलाय चाम्पर फांथो जारा तंनाय एबा चिनि सिमिया आस्था चिनि तिरपा हावनो बाक्सा सायमनो रां पैसा नरो पुइला बेदंनाय बेदगे एगायनो ताम सानाय बरक इलेक्शन जरांगा वालाय बुलांनाय ननो केस नाय अबाहाय रो सायमनो अ जिनिस न ताकिरदि इदि लिखाय चिनि बुङो जों जेला हामनाय नांखाय चिनि बुबाग्रान बागै चिनि दफान बागै जों हामनाय इनि सानामु जोंनो आबन ननो रेडि दंनाय दङना हामबाय गोबां कक सागला जों आबनो चिनि बुबाग्रान नाहारै जों बुसां दिनो 12 तारिखआव जों चिनि आनारस मारिव बुधवार चिनि बुबाग्रान कप्लाय खालायनाय आसनो गोबां कक सागला हामबाय जतनो